श्रीमंत शंकरदेव कलाक्षेत्रनि जानाखि इन्टारनेशनेल अडिटोरियाम हल बेजों लोगोसे बिनि खाथियाव थानाय जानाखि फिल्ड बेवहाय एग्जिबिशन लोगोसे जोंनि परम्परा जानाखि जानाय लोंनाय बिनि सायाव गासिबो बिथिङाव अर्गानाइज खालामनानै मैयानिफ्राय जानाखि नाजानाय दिनैनिफ्राय गिबि हाबाफारि मैयानिफ्राय नाजानाय माने जोङो मैया मावफुंजोबनो हादों दिनै बेखावजोब्बाय गिबियावनो जोंनि मानगोनां प्रधान बर'आ बिथाङा जोंनि गाहाय जानाखि गेट पेन्डेल बिथाङा बेखावदों फुङावनो बेनिफ्राय स्वच्छ भारतनि अभियान जों खालामनो हाबाय आरो बे समाव जितु दिनैनि जितु गुवाहाटीयाव खुंनाय बेजों मा मोनसे मोजां खौरां मोनगोन आरो बेनि गेजेरजों रायजो राजाफोरनि थाखाय मा थांखि लागोन बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला जोनोम मोननायनि उनाव बोसोरसे खावसे थांबाय बोसोरनैयाव आगान सुरदों जोङो काउन्सिला मोननै बाजेट प्रभिजननि रांखौ जोङो मोनसेखौ मोनजोब्बाय जों बाहायजोबनोबो हाबाय आरो मोनसे जों दा बयनो मोनगोन जोंनि जानाखि मिनिस्टार बसुमतारीनि जानाखि दैदेननाय जोंनि CM सारनि जानाखि दैदेननाय जोङो गिबियावनो मिनिमाम जानाखि गभर्नमेन्ट मेक्सिमाम जानाखि गभर्नेन्स जोङो ट्रेन्सपारेन्सिया बोरैहाय जोंनि गेजेराव थायो काउन्सिलाव थायो बेखौनो जों गुरुत्व होसिननानै सारा बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय जोङो मोनसे जानाखि सरकार जा मोनसे अथरिटि सरकारनियाव जोङो मिनिमाम मोनसे गभर्नमेन्ट मेक्सिमाम जानाय गभर्नेन्स ट्रेन्सपारेन्सिखौनो टप प्रायरिटि लाखिनानै जों आवगायलांदों जों सोलोंथाइ बिथिङाव गोबां खामानि मावबाय जोङो स्कुलफोरनो जे स्कुलाव माने सासेल' फोरोंगिरि जे स्कुलाव दरकार जों ग्रान्टनि होदों जोङो स्कुलनि गोबां बाउन्डारि वाल बाउन्डारि इनफ्रास्ट्राक्चार बा न'खौ जों लुफुंनो हादों बेफोरनि अनगायैबो जोङो सोलोंसा बिथांमोननो जोङो स्कलारशिप बायदि वान टाइम मोनसे इनसेन्टिभ होनो जों सानदों एजुकेसन एवारनेस खालामनो जोंनि जानाखि NEP 2020 आसामाव जाबायदि खारदों बेखौ जोङो मोनसे फोथायनायजों जोंनि काउन्सिलाबो जोङो NEPखौ बोरैहाय जाफुंसार होनो एवारनेस खालामनो जोंनि जानाखि NEP 2020 आसामाव जाबायदि खारदों बेखौ जोङो मोनसे फोथायनायजों जोंनि काउन्सिलाबो जोङो NEPखौ बोरैहाय जाफुंसार होनो हायो जोंनि बर' समाव जिहेतु जों काउन्सिलखौ जिबायदि जानांगौमोन बेबायदि जायैनि थाखाय माखासे दानिफ्रायनो जिहेतु काउन्सिला गोदानै जोनोम मोनदों 2021 मायथाइनि 24 फेब्रुवारियाव काउन्सिला जोनोम मोनदों जोनोम मोनखांनायनि उनाव आसाम सरकारनि जानाखि आथिखालनि ट्राइबेल एफेयार्स जानाखि डिपार्टमेन्टनि जानाखि मन्त्रि डक्टर रनहुज पेगु आथिखालनि जानाखि गोख्रों मन्त्रि बर' फिसाफोरखौ मोजां मोनग्रा डक्टर रनहुज पेगुनि दैदेननाय बिथांनि जानाखि परामर्शआव जों बर' बिजोंनि जानाखि जेंना जों मोनफा मोनफा मावलांनो जों नाजाबाय थादों जोंहा सेपारेट डाइरेक्टर दङ सेपारेट डाइरेक्टरा गोबां खामानि मावनो आखायाव लाबाय जोंनि काउन्सिला सेपारेट डाइरेक्टरजों लाफानानै बर' साहित्य सभा दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद खौसेथि बर' सुबुं आफादजों जोङो सावरायनानै जोंनि बर' जेंनाफोरखौ जों मावफुंनो आखायाव लादों जोङो फोथायनाय दङ गोदान बाजेटआव एसे जों बुरजा रां मोनोब्ला बेफोर जेंनाफोरखौ जों सहजै मावफुंजोबनो हागोन गोजोन्थों